खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 नभेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गुबुननि हाबाफारियाव बाहागो लाफानो हागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृष राशि। गावनि आंगोजों अनलायनानै थानो हागोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। मिथुन राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव माबा मोनसे बाथ्रानि थाखाय नांलायनाय सोमजिगोन। कर्क राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। सिंह राशि। गावनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां नाजानांगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन। कन्या राशि। नोंथाङा गुबुनजों गोसा बाथ्रा बुंजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। तुला राशि। सावस्रिया गोजौ फारसे जौगालांगोन, देहायाव जानाय बेरामफोरा मोजां जालांगोन। वृश्चिक राशि। गोनांथार खामानिनि थाखाय दाबसे जायगायाव थांनांगोन, खामानिया जाफुंसार जागोन। धनु राशि। गोबाव सम लोगो मोनलायै लोगोजों लोगो हमलायनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। मकर राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, ओनसोलाव मुं गोसारगोन। कुम्भ राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। मीन राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन, गोबां खस्थ' सहायनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।